गुड इभिनिं लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे जों मा अबे जायगायाव दंफैयो अबे मा खालामनो फैदों बेखौ नोंथांमोननो आं डिटेल्स लासै लासै खोन्थागासिनो दं आरोना नायलांबाय थादो भिडिअआ माबायदि जायो इन्टारेस्टेड जानो हागौ नोंथांमोना मोजां मोन दामोन आं मोनसे ब्लग लानानै फैबाय आरोना नायलांबाय था मा खालामनो लाबोदों बेदर मा बेदर अमा मोनबासो बयलारसो खै केजि लाबोदों माबाल' बारा नङा 2 केजिल'सोलै दे बोरो बेदरालाय बे नामा बेदरालाय दासो बरिया जासिगोन बेदर हांग्रा नुदो बेलाय मा बे मा बुस्थु बेलाय नायनो र' मेरिन्दा लायबावखासो माथो मेरिन्दाजों बेदर जानोसै आरोना लागायदो मा बेदर होनदों आसोल बयलारलै बेसेबां लाबोदों बेदरखौलाय 2 केजिल' बारा गैया 2 केजिल' ओमफ्राय बेयाव हांगोन बेखौ हांनानै जानोसो 6 जनजों जोङो स्पेसियेल मेड इन चाइना बेयाव हांसिगोन आरोना जोंनि बेदरखौहाय लागायखाबाय र' अरखि खालामनोसै होनोसै हांजेनदो दे अरखि जाबाथाय नै जानांगौ नै बे जाबाय अरुणाचल आरोना गासैबो अरुणाचल नैबे अरुणाचल गामि नैबे ओमफ्राय नै ओरैनि भिउसआ सोरगोफुरि आरोना नै ओरै नै दैयाबो बरिया नुखाथारदोंलै जायगाखौहाय नै दै सेराव होबाय आरोना जों सावनानै जागोन जायगाखौहाय लोगोसे नै बेजों नै अरखौला फसायबायलां खिन्थु बरिया जाखासिगोन मा देखो नोंलाय बानलु गोरान बेदरजों लगायनोसै आसला माथो सिगारेटसो होलागासे नै सासेना बेदर थुगासिनो दं आरोना बेदर हांनो नागिरदों नै मोनसे थुखांबाय बेदरा बिराद साइसनि जादोंलै खिन्थु लाबोनाया बिराद मोजां आरोना नै जाथाव नुखाथारदों नै बे दरसेनो गोगोमखा नै वाव ओमफ्राय नै बेयाव दरथाम हाब बेयावनो 1.5 केजिसो दं नामालै जि अजन मोनबाय माथो नायनांलाबो मोनथाम थुजेनबाय आरोना आरो दंबावो नै थुबावगासिनो दङ नै आसोला फानलु दंगासिनो फानलु जाहैबाय आरोना इयो बानलु गोरान लगायनोसै बयलाराव मोजां दो दे होदों देनाया नै हालौजोबसिगोनसो नामाथाय आखायासो नैबे बेदर आरोना जासिगोन हांजासिगोन आसल नै हांफैदो बेयाव ओरैनो गोजौनिफ्रायसो हांनांगोन माबा बिहरनांगौलै 1 टाइम खेबसे मोनसे